बेखायनो जाय बिथांमोना दिनै बेंजलाइ नार्जारीखौहाय ब्लेकमेल खालामनो सानदों एबा ब्लेकमेल खालामनो गोसो जादों बिथांमोना डाइरेक्ट बेंजलाइजों फन कन्टेक्ट खालाम आरो मानि थाखाय आरो मा प्रब्लेमनि आरो मा सलुशन नांगौ निश्चय बाय फन नोंथांमोना सलुशन खालामनो हागोन। वेलकाम खालामदों आंनि चेनेलावहाय बिकु बसुमतारी चेनेलावहाय आरो नोंथांमोनखौहाय जेब्लायबो आंनि चेनेलाव बरायदों आरो जाय बिथांमोना नायगिरि नोंथांमोना नायनानैहाय जे आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना हो आरो जायफ्रा गोदान हिसाबै दिनैसो आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन। दा दिनै मोनसे स्पेशल टपिक लानानै आं रायज्लायनो गोसोआ बेनो जाहैबाय जे दिनै थांनाय समफ्रावहायनिफ्रायनो जोङो सासे इउटिउबार जाय इउटिउबारखौहाय दिनैहाय आंनिनो लोगो आंनिनो बन्धु बे इउटिउबारखौ गोबां बिनि माखासे प्रब्लेम फेस जानायखौ आङो नुबाय थादों आरो फल' खालामबाय थादों। दा बेनो जाहैबाय बेंजलाइ नार्जारी बिथांनि इउटिउबा जाहैबाय बेंजलाइ नार्जारी बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि आरो दायो बिथाङा दंहैयो जाहैबाय बेंगलराव आं सान्दों बेंगलराव दंहैयो खिन्थु बिथाङा सम सम इउटिउबावहाय माखासे भिडिअफोर बिथाङा आपग्रेड लाबोयो। दा गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथाङा भिडिअ लाबोयो नाथाय बिथांखौ सासे मा होनदों बिथाङानो बुंदों जे गावखौहाय ब्लेकमेल खालामदों आरो माखासे वाट्सएप ग्रुप खुलिनानै माखासे गाज्रि गाज्रि फट'बो बिनि मुङावहाय खालामनाय जादों। दा बिथांखौ मानि थाखाय बेबायदि खालामदों अन्नानै जाय खालामदों ग्रुपआवहाय एड खालामदों बिथांखौ बिदि खालामनो नाङा आरो आं रिकुवेस्ट खालामदों बिथांनि जानानै एबा बिथाङा बेसेबां खस्थ'यै आरो बिथाङा बेसेबां हार्ड वर्किं बिथाङा डिउटि खालामो बिथाङा गावनि थांना थानायनि थाखाय इनकाम गरसे गरनै खालामो आरो बेजोंनो बिथाङा इउटिउबावबो माखासे समखौ दिहुननानै बिथाङा खामानि मावो। दा गोबां साननांगौ जोंनि बर' लाइमोनफ्राबो बेबायदिनो मावनायजों लोगोसे माखासे पार्ट टाइम भिडिअफोरखौ जोङो होनानैहाय पार्ट टाइम जोङो माने खामानिफोरखौ मावनानैहाय जोङो इउटिउबावबो जों थाखा खामायनो हायो जों बयबो बुंखायो रोखा। नाथाय बिथांखौहाय सोर ब्लेकमेल खालामदों आरो बिथांखौहाय बेंजलाइ नार्जारी बुंदों जुदि बारानिफ्राय जायोब्ला आङो पुलिसनोबो केस होनाय जागोन आरो बे केसआ उइथड्र खालामनाय जानाय नङा जाबसिननानैसो होगोन। आं बुङो बेंजलाइ बा नोंथाङा जुदि बे मानसिखौहाय टटेलि इनफरमेसन मोनबायब्ला डाइरेक्ट FIR हो। आजिखालि वाट्सएप ग्रुप फेसबुक माबा मोनसे ब्लेकमेल खालामनो हागौ आरो सिगांनि भिडिअ आङो नायबाय थादों जे आंनि मुङाव ग्रुप खुलिनाय ब्लेकमेल खालामदों बियो माने भिडिअ खालामनाय जादों आरो बेनि उनावनो मोनसे दंबावो जाहैबाय कपिराइट बिथाङा गोबांथार स्ट्रागल जादों कपिराइट बुंदों गोबां मानसिफ्रानो सासे सिंगारखौहाय मा होनो आपग्रेड खालामनाया गासैबो इउटिउबारफ्रानो आपग्रेड खालामनानै एडभार्टाइज खालामनानै सासे मुंदांखा खालामो नाथाय मोनसे भिडिअनि थाखाय बिथाङा कपिराइट क्लेम खालामजानायनि थाखाय बेसेबां दुखु। नंगौ गोबां मावनायनि गेजेरावबो दिनै बिथांनि लाइफ हिस्ट्रिखौ जोङो नायोब्ला बहुत दुखु मोनो। सोरबा सासे व्यक्तिफ्रा न'आव थायालासिनो गुबुन जायगायाव थांनानै हानायमानि जे मोनसे भिडिअ क्रिएट खालामनानै जों पाब्लिकफोरनो सुबुंफोरनो दिन्थिदों बेनो मोनसे ग्रेट। आं सानो बेखायनो जाय बिथांमोना दिनै बेंजलाइ नार्जारीखौहाय ब्लेकमेल खालामनो सानदों एबा ब्लेकमेल खालामनो गोसो जादों बिथांमोना डाइरेक्ट बेंजलाइजों फन कन्टेक्ट खालाम आरो मानि थाखाय आरो मा प्रब्लेमनि आरो मा सलुशन नांगौ निश्चय बाय फन नोंथांमोना सलुशन खालामनो हागोन। आं रिकुवेस्ट खालामदों बेंजलाइनि जानानै नोंथांमोना जाय बिथांमोना दिनै बेंजलाइखौ गाज्रि मोनदों नोंथांमोना दिनैहाय बेंजलाइनो डाइरेक्ट फन खालामनानै सोंहरनो हागोन। दा अन्नानै आंनि भिडिअखौ जाय बिथांमोना नायदों बिथांमोना निश्चय बुजिदों आरो बे भिडिअखौ शेयार खालामगोन जाय बिथांमोना ब्लेकमेल खालामदों बिथांमोनाबो मिथिगोन आं आसा खालामबाय। हामबायसै। थेंक इउ।